So guys, भिडिअआ गोलावद्राय जादोंमोन ओंखायनो आं भिडिअखौ पार्ट 2 खालामना होबाय। So guys, जोङो दा पिकनिक स्पटआव लागि थांगासिनो बैथिंजा लामाथिं मेन लामाथिं माने पिकनिक स्पट थांग्रा लामाथिं एसे कन्स्ट्राक्शन सोलिगासिनो माने ब्लक जाबगासिनो ओमफ्राय जों दा एसे ओरै बेलेग लामाथिं साइड दानना फैदो आरो जासिगोनानो बारा गैला एसे मा होनो 50 मिटारसोल' जागोन खोमा 50 मिटारसोल' दंबावो ओमफ्राय मा होनो जासिगोन आरो ना कन्स्ट्राक्शना नोंथांमोननो आं जायगायाव देखायखानोसै। So guys, नोंथांमोना गेटनिफ्राय लेफ्ट साइडथिं हाबनानै फैबाथाय नै लामाखौनो मोनफैगोन आरो ना ओमफ्राय नैथिं थांबाथाय मेन पिकनिक स्पटखौ वा गाइस डेन्जार हिट जादों भिउआ खात्रा हिटखा ओइ मोनसिगोनानो जों माबाखौ पिकनिक स्पटखौ खात्रा हिट जाखादों बे। So finally guys, मानासनि दैमाया नै बेनो आरोना पिकनिक स्पटआ गाइस दा दै जाजोबदो दैज्लां बोथोरखाय नङाबा मेसेङाव बेफोरावनो पिकनिक जाफैयो गाइस एकदम दैबाना जाजोबदो नै। हुनिल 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 Yes. how you feeling? How are you feeling? Crazy. It's very something happening in the buku is very and water is so So dangerous. dangerous, don't climb down you ơi। नहीं, अभी हम तुमको ये कितना पानी क्या कहता है उसको ऊपर है कितना लंबा है तो उसमें जानेंगे हम कितना फुट में नहीं पानी कितना फुट में है वो लंबा खुंटा है ना यहाँ पर नंबर लिखा होता है तो पानी ऊपर आता है तो वो नंबर में आता है नंबर में आता है अच्छा है देख लेंगे बात। तुम इस पे खतौरी जाने नहीं मेरे को बहुत डर लगता है ये पे जाओ एक बार मछली पकड़ के लाओ। नहीं अभी जाने का टाइम नहीं है उधर नारेंगबाड़ी है नारेंगबाड़ी उधर खत्म हिल्स है छोटा हिल्स दिखता है थोड़ा दिखाई दे रहा है वो थोड़ा दिखाई देता है हाँ थोड़ा क्या बोलता है इसको वाइट वाइट वो क्लाउड है वो जंगल में जो वाइट वाइट क्या है कोला कोला है वो क्या है कोला कोला तो मेरे को नहीं जानता है नाव है क्या हाँ नाव है कि नहीं हम चला सकते तो नहीं अभी उधर नाव वाला है कि नहीं अभी पानी बुझा है इसलिए नाव वाला नहीं है। ইতিমধ্যে আমাৰ ওচৰত আছে কুকুৰ ডাঙৰীয়া আমাৰ সাংবাদিকে সুধিব কুকুৰ ডাঙৰীয়া এই মানাস নেশ্যনেল পাৰ্কত আহি পাইছো নমস্কাৰ নমস্কাৰ আপুনি অলপমান কৈ দিব কি আপুনি ইয়াতে আহি কেনেকৈ পাইছে ইয়াতে আহিলে বহুত কিবা কিবি ফেচিলিটি পাব আপোনালোকে আহক মনে মনে আহিবি গাৰ্লফ্ৰেণ্ড নহয় So guys नै आयनाबो दोंलायो सोरबा मोखांफोर थिक खालामनोबा खालामनो हागोन नै जोंखौ नुजोबखादो नै गाइस डेन्जार हिटखा नै हिमांशुआ स्टाइल खालामगासिनो मालाय वा तेरे पानी पूरी का दुकान है खाना पड़ेगा ओए बे व्यू को नहीं डेन्जार हिट दुखादो स्रांग स्रांग नुइंग गाइस यहाँ पे सन पापड़ी मिलता है कि नहीं पानी पूरी है गाइस नोंथांमोना नैयाव माने इदि खुन्था होनाय दं आरोना दैया बेसे गोजौ फैयो इखो नैयाव गम मोनजोबो आरोना नै इयाव नाम्बारिं होनाय दं ओरै माने दैया बेसे फुट उथियो मेयाव नायबा मिथियो आरोना इसोरनि माने इयो जखानि खुन्था आरो भिउखौ नाय गाइस डेन्जार हिट नुदों नोंथांमोना माबायदि नुदोंबा केमेरायाव खिन्थु आं मेगनजों डेन्जार हिट नुदों आरोना गाइस नै भिउआ एकदमबारे बेसेबा हिटखा गाइस डेन्जार हिटखा ओमफ्राय नैयाव पानीपुरी मोनो जों एसे जानि
नोंथांमोना लुगैगोन नायनाङा गाइस हिट नांदो आरोना इयाव फैनानै एकदम बार गुसु गुसु थांनो बालायदो इयाव रेजर्ट मोनसे दों ओइ दा नैयो दहाय आयना देखायलायनाया इयाव रेजर्ट मोनसे दोङो बेयाव सोरबाफोर थानो गोसोबा थाफैनो हागोन ओमफ्राय इयाव बरिया थान्दा थान्दा बार फैगासिनो ओरै दैमानि थांनोबालाय मालाबाफोर इयाव रेजर्टआव फैनानै हर थाफैनांगोन हाजोखौबो नाय गाइस ओइनो डेन्जार हिटखा गाइस ओइनो हाजोयैनो ओइनो गाइस बया हिट हाजोआ बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा साल सो गाइस नै दा जोङो दैमा जिं जिं जानानै इथिंजाय थांफिनबाय आरोना दैमानि जिं जिं बाइक सालायगासिनो दा बरियानो ओमफ्राय दा गाइस जोङो ओरै माबाथिं थांफिनसै दहायनि गेटथिं ओमफ्राय गेटनिफ्राय राइटथिं थांनानै एसे रेजर्टफोर मोनो होन्दोंमोन ना बिथिं थांफिनसै ओमफ्राय रेजर्ट मा रेजर्ट दं ओरैनो हाबनो हानायखौ नायलांसै मोनसे बा मोननै ओमफ्राय जोङो न'सिम थांफिनसिगोन आरो गाइस नै जों फैयै मोनफैलायबाय मानास नेशनेल पार्क नैना आरोना मेन गेटआ गाइस ओमफ्राय पिकनिक स्पटआ नैथिं थांनांगौ ओमफ्राय नैथिं हाबजायो जिपफोर लानानै ओमफ्राय बा प्राइभेट गारि लाबा हाबजायो फार्स्ट ब्लगाव होनखादोंमोन ओमफ्राय गाइस नैथिं दा जोङो थांगासिनो आरोना नैथिं रिजर्टफोरा दं आरोना माखासे रिजर्टफोरा बे साइडथिं दं बिथिंजा लामाया भिउआ बया हिट आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जायगाफोरखौ नै साइडथिं गाइस फाइगो मोजांबाथाय एनिमेल्सफोर नुयो आरो मालाबा नै मोखाङाव फैना थाफैयो जोंनिया फाइगो गैया खोमा मासेबो एख' बुस्थुआनो गैया मासेबो जुनारानो गैया ओमफ्राय गाइस जों दा थांगासिनो ओमफ्राय गाइस नै ना आरो रेजर्टआ मायबा नाम होन्दोंमोनलै बिसोरो मुसा ना मायबा मुसा रेजर्ट ना मायबा होन्दोंमोन बिसोरो ओमफ्राय दा हाबनो होयोना होआबा मिथिला आरो इयाव दा माने आलासि फैदोंनो आलासि फैबाथाय हाबनो होआनो माने बेलेग जायगानि मानसि दंफैनो आरो ओंखायनो हाबनो होआनो ओमफ्राय दा जों बेवहाय हाबथ'ला बेलेगाव हाबनो हायो नामा हाबसिगोन ओमफ्राय नैयाव हाइ भल्टेजनि इलेक्ट्रिसिटि होयो नुखादो गाइस नै बया हिटखा दामिखा फोरथिं सापात बागान माबा माबि दंसै स' गासियाव मैदेर दंफैयो आरोना ओइनो नोंथांमोना नायनो हागोन नै इयो मैदेर इनो खोमाया मावगासिनो मैदेर इयो फिसा गोनां आरो मैदेरा स' गाइस बेयाव बारा गोबाव थाला थांसै जोङो ओइनो मैदेरा नुबाय देसुन फैनाय इखौ नुबाय मैदेर नुबाय स' गाइस बारा मोजाङै नुवासैबाबो नुहुरबाय आरो ना फैनाय मैदेर नुबाय स' गाइस नै मोनसे रिजर्टआव हाबनो होयोना होआ नायलायनायाव हाबनो खोमा हिमांसुमोना हाबैना दंखायो ओमफ्राय नै गाइस जों नै मोनसे रिजर्टआव हाबनोसै बरियानो दा मा नुयो नायलांसै स्माइलिं टास्केक एलिफेन्ट केम्पनो गाइस नामा हिटानो गाइस रिजर्टआ जिपफोरबो दं गाइस नै जों दा नैयाव रिजर्टआव थानानै बरियानो जफैलायबाय स्माइलिं टास्केक एलिफेन्ट केम्प मुंनि रिजर्ट आरो ना इयाव सब मोजां नै सब दंफांनि नोंथांमोननो ओइनो नाय माने नै माबाफोरा दंफांनि गोजा आरोना नै दंफांनि गोजा
sofaफोराबो मा sofa लाइन टेबोलफोराबो दंफांनि आरो नै सब original पियर दंफांनि ओमफ्राय नैल'सो ओमफ्राय नै iya थोरिनि न' थोरिनि इयो गुसु जायो ओमफ्राय खुन्थाया दंफांनि नामोन खुन्थायाबो दंफांनिनो गाइस माबोरै खबरफोरा बरिया ओमफ्राय नै इयावबो लाइटनियावबो माबा औवानि हेबलायना दोनदो ओमफ्राय नै गाइस नोंथांमोननो देखायनो आं नै गाइस दंफां फुरा दंफां नै फुरा दंफां आरोना गाइस नै फुरा दंफां ओमफ्राय नै इयाव सफानि बायदि होना दोनदो आरोना सिटखौ कुसन होना दोनदो नायनो हागोन मा मा मोनो नै गाइस इयाव नायनो हागोन नै Welcome to Smile. नै गाइस केम्पिंबो बानायनो हागोन नै गाइस चेक इन टाइम 1 PM चेक आउट टाइम 11 AM नै गाइस इयाव आरो कटेजफोरबो दं ओमफ्राय इनो नोंथांमोना बेयाव थाफैनोबो हागोन आरो सोरबाफोर थानो गोसोबाथाय नैयाव थाफैनो हागोन आरो ना नोंथांमोना गाइस जोंनिया बारा टाइमबो गैला माने थांफिननांसिगोन एसे गोबावानो जाबाय ओमफ्राय थांफिननांसिगोन नालाय बेखायनो बारा गोबाव थायाखै आरो दसे ओरैनो हाबनानैल' नायज्रांबाय ओमफ्राय दा मोनसे हाबबावनोसै मोनसे रिजर्टआव जियाव हाबनो हायो बेयाव हाबनोसै ओमफ्राय बेनिफ्राय जों थांखानोसै आरो ना डाइरेक्ट न'आव लासि नेक्स्ट मोनसेयाव नायदो होमबा गाइस स' गाइस जों दा नै बे मा होनो रिजर्टनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय ओंखारनानै दा जोङो बेलेग मोनसे आरोबाव रिजर्ट बेलेगाव थांबावलायनोसै आरो ना गाइस दिनै सानसेयानो जाफैबाय बेयाव गिदिं ओमफ्राय जों दा थांफिननांसिगोन एसे गोबावबो जाबाय माने थांफिननांसिगोन आरो ओमफ्राय गाइस स' गाइस नैबो मोनसे दैमा बायदियानो बिलो टाइपनि ओमफ्राय इयाव मासे गान्दा दंमोन ओमफ्राय बेखौ नुहुरस'नाय नादो बया गोजानावसो दोङो आंनि मेगनजों नुदो नुनायालाय खिन्थु मबाइलनिजों नुनाय नङा स' गाइस नै मोनसेबाव रिजर्टआव मोनफैलायबाय इनि नामा मा नाम्बा रिजर्टनिया नैयाव लिरनाय दं प्रकृति जंगल रिजर्ट नैयाव फेसिलिटिसफोरा लिरनाय दं आरो ना नै नोंथांमोना नायना लानो हागोन नै फेसिलिटिसफोरा बेफोर फेसिलिटिसखौ मोनगोन आरो नोंथांमोना गाइस नै बरिया हिट आरो ना डेक'रेसनफोरा ओमफ्राय नै गाइस बेफोराव कटेजफोर दोङो आं भिडिअ बानायदों डिस्टार्ब होना दै आंखौ नैयाव कटेजफोर दोङो गाइस ओमफ्राय जों माबा खामानिफोर सोलिगासिनो ओमफ्राय जों नैथिं हाबहैनोसै ओरैनो फाखोसे ओमफ्राय नै गाइस कटेजफोरा नै सुइमिं पुल गाइस सुइमिं पुल ना दं नामा इयाव खुसिया ना दं खोमा इनो माबा खारलायनाय सिन जालायलांदो खुसिया दंनो गाइस इयाव खुसिया ओइनो माबा खारनायनि गुंले सिन जाबाय दं ओमफ्राय गाइस नैफोरो कटेजफोरा कमन काट नासो दोंनो गाइस खुसिया गैयानो ओमफ्राय नैयाव हटेल खोमा नैयो हटेल ओमफ्राय नैयाव कटेज नैफोराव कटेज जानो हागोन आरो ना नोंथांमोना नैयाव नाम बेलेग दंलायो दस रुमनि नामा बेलेग दंलायो नैयाव माबा नाहर ओमफ्राय नैयाव नै मोनसे माबा बेलेग दङ करबि दंलायो बिदि आरो ना गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै बरिया गाइस दादा আপোনাৰ এইটো ৰিজৰ্টত ফেচিলিটিবিলাক কি মানে এইবিলাক কৈ দিব অলপমান হয় আমাৰ গোটেইখিনি ফেচিলিটি আছে লজিং ফুডিং দুয়োটা হয় আৰু ইয়াৰ উপৰি জীপ চাফাৰী এলিফেণ্ট চাফাৰী ৰিভাৰ ৰাফটিং গোটেইখিনি এৰেঞ্জ কৰি দিয়া হয় আৰু পাৰ ৰুম যিবিলাক এ চি ৰুম আছে এ চি ৰুমবিলাক 4,000 35,000 আৰু নন এ চিবিলাক 3,000 পাৰ আৰু এলিফেণ্টবিলাক কিমান মান্থৰ পৰা ষ্টাৰ্টিং হয় এলিফেণ্ট চাফাৰী মোটামুটি 800 টকা পৰে পাৰ এজন সব মান্থতে এভেইলেবল থাকে না সিজন লৈ এভেইলেবল থাকে এলিফেণ্ট চাফাৰীটো এইটো সিজনত থাকে অক্টোবৰৰ পৰা অপেনিং হয় অক্টোবৰৰ পৰা না थेंक इउ दादा थ' गाइस नोंथांमोनाथ' मिथिबाय मा नै जोंना माबाया होनबाय दादाया खोन्थाबाय नोंथांमोना फैनो हाबाय रुमनि प्राइसफोरखौबो होनखादो एलिफेन्ट साफारि खालामनोबा 800 रुपिसाव खालामनो हागोन नोंथांमोना फैनो हागोन आरो मोजाङानो जायगाया गाइस नोंथांमोना नै जोंखौ नुफिनलायो इयाव नोंथांमोना आं दा रुमखौ देखायनि माबायदि स' गाइस नै रुमफोरा इदि बिसना दं मोननै ओमफ्राय इथिं
टिभिबो दं आरो ना गाइस Oh, AC room. नैयाव टिभि दङ ओमफ्राय नै कम्बल सम्बल सब दंजोबो ओमफ्राय गाइस इयो एसि रुम आरो ना नै गाइस एसि रुम फेनबो दं मोननै ओमफ्राय नै गाइस टयलेटआ इथिं आरो ना गाइस नै टयलेट बाथरुम दं इथिं टयलेट नै नोंथांमोना देखायनि नै गाइस टयलेट दानियाथ' सबावनो बिदि जाखायोना वेस्टार्न टयलेट ओमफ्राय नै गाइस इथिं सानै साब्रैयानो थाजागोन Moजां आरोना मोजां बरिया हिट गाइस रुमा नोंथांमोना नुबाय माबायदि जायगाफोरा नोंथांमोना फैनानै बरियानो थाफैबानो जाबाय आरो ना ब्र बयबो फैनांगो आंना गस्लाया नांथाबाय नै गाइस अफिस रुम आरो ना इयो नैफ्राव रेस्ट लानो हागोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि मा होनो इयाव पे खालामनो हागोन नै गाइस नैयाव कार्ड दं नै नोंथांमोना नाम्बार नांगौबाथाय नैयाव मोनगोन आरो ना नाम्बारखौ नै गाइस नायनानै ला मोजाङै ओमफ्राय गाइस नै टिभि दं ओमफ्राय नै इयाव जानायफोरा इयावनो जायो ओमफ्राय नैयाव सङो आरो ना गाइस नै संग्राया नै इसिना इयाव सङो ओमफ्राय नै टिभिया जि गिदिरखा नै ओमफ्राय नै ओमफ्राय गाइस जों गोजौआव थांनि एसे मा दङ गोजौआव मा दं मा गैया नायना फैनि ओरैनो नैयावबो रुमफोर दं आरो ना नैयावबो दं स' गाइस नै नैयाव जनानै नैथिं नाहरबाय थानो फुङाव बरिया हिट जागोन गाइस ओमफ्राय नै गाइस बरिया नैनिफ्राय नाहरनो मार हिट जागोन आरो ना गाइस नै गाइस जिप लांनो हागोन बेनिफ्राय जिप नांगौबा जिप लांनो हागोन जिपफोर लांनो हागोन ओमफ्राय नैफोराव जनानै रेस्ट खालामनो हागोन आरो ना नोंथांमोना मोनाफोराव इयाव जुदि थाफैयोबाथाय फुंफोराव जनानै जुदि कापोल थाफैनो लुगैदोंबा इयो हाबा जानाय जानांगोन हाबा जानाय थाबासो एलाव इयाव कापोलपा एलाव गैया दे गाइस हाबा जाना फै हाबा जाना फै गाइस नोंथांमोना कापोल थानो गोसोबाथाय स' गाइस नोंथांमोनाथ' नुबाय जायगाखौ माबायदि रुमफोरखौबोथ' आं देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना जुदि फैयोबाथाय फैनो हागोन आरो ना प्रकृति जंगल रिजर्ट बेयो मानासाव दङ ओमफ्राय नोंथांमोना आं कन्टेक्ट नाम्बारखौबो लिंक डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय नोंथांमोना फैबानो जाबाय आरो ना बेयाव गाइस मोजां आरो जायगाया ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर ड्रिंकफोर खालामनो लुगैदोंबाबो हागोन आरो ना माने इयाव सिङाव दावराव दावसि खालामाबानो जाबाय फैनो हागोन ओमफ्राय सोरबाफोर कापोल फैनो गोसोबाथाय हाबा जानाय जानांगोन आरो ओमफ्राय बेखिनियानो गाइस स' ओमफ्राय जों दा दसे इयाव थाबावनानै ओमफ्राय दा थांफिनसै आरो ना ओइ गाइस दहायनो मैदेरखौ नुफिनलायबाय ओइनो गाइस मैदेरा ओइनो गाइस जों दा रिजर्टनिफ्राय फैफिनदोंमोन एखि माने गेटनि लामाथिं ओमफ्राय इयाव मैदेर मासे नुबावलायबाय नै गाइस मानै ओइखि मासे ओइ मासे ओमफ्राय नै इयो मासे ओइनो बारा मोजां जानाय नङा दे गाइस क्वालिटिया दे बिदिब्ला ना नोंथांमोनखौ गेटआव लोगो मोनहैनोसै नै माबा रिजर्टआ मा नाम लायो सुनिल मुसा रिजर्ट नै गाइस पुरा प्रिमियाम क्वालिटिनि रिजर्ट आरो इयो माने इयो दाम इयाव नोङो हाबा सोरबा हाबा बानायनोबा माने इयाव हाबाबो बानायफैनो हागोन बिनो आरो इयाव मा होनो बिदिनो दा जोंथ' हाबथ'नाखै आलासि दंफैयो होनदो आरो फरेनार्सफोरबो थाफैयो फरेनार्सफोराथ' इयावबो थाफैयो इयाव बांसिन थायो ओमफ्राय जों मोनसे दंबावोमोन बेखौ दा जोङो खिथिबोनायासै लामाया माने गोदान बानायगासिनो आरो ना बिदिखायनो खिथिबोनायासै आरो इयाव बिल्डिं मोनसे गोजौथार दंबावोमोन बेबो दङ दा इयाव मानसिफोर थानो हायो नैनिया बिला बेसेसो जागोन बायदि कटेजनिया बिलखौ बिदिनो एखेयानो इयावबो इयाव एखे 5,000सो 5,000 तिनि सारि 5,000 बा फेसिलिटिया बहुत बारा जायो माने हाई क्वालिटिनि जायो आरो पुरा क्लिन जाजोबखायो वाइफाइ मोनो इदिबो 5,000 बा वाइफाइ मोनदोंबाबो आं इनिनो थेबाबो बांद्राय माने बा इफ्राव हाबबाङाना खनसेल'सो हाबदों बांद्रायनो बांसिनानो हाबनो बाङा आरो गोसोबा जों मोनसे दाउ नुगोन ओइनो मायबा दाउ बिरथिं
नोंथांमोना नै बरिया हिट नुदो स' दिनै मानास बेरायबाय मानासनि खाथियाव थानाय एसे मोननै मोनथामसो रिजर्ट नायबाय जोङो ओमफ्राय नायनानै ओमफ्राय दा थांफिननोबो जासिगोन नालाय बेयाव फैनानै मैदेरबो नुफैबाय दिसुन नुनायालाय खननै ओमफ्राय दावरायबो नुबाय मोस्रोमफोरबो नुदो दिसुन ओमफ्राय नै गणपति बाबा जोंनिया सुनिल आंगिया जोंखौ बेरायहोबाय ओमफ्राय जों गिदिंबाय आरो ओमफ्राय दा जों थांफिननोसै दुखु मोनदो नामा नोङो थांफिननो नागिराखै मोनदो जोंहानाव थांनो नागिरदों दा जोंहाना न'आ एसे लेथ्रा ओमफ्राय बेनि थाखायनो लांनो हायासै आङो न'आ जेरैखि जाया लेथ्रा थाया नों लेथ्राबा नों न'आव थायो नालै लेथ्रा न'आव सोर थायो रावबो थाया न'आ जियानो जा गासैबो साफाखा न'खौ मालाबाबो लेथ्रा होनना लाना निजिनि न'आनोखा ओमफ्राय नै ब्रमोन दोङो ब्रमोनाबो जोंदो दिनै गिदिंफाबाय सानसे ओमफ्राय इखौ आं सिनायादे सोरबा आं सिनायखाया बेखौ ओमफ्राय नै इसिंबो दं ब्रमोना ओमफ्राय बेनिफ्राय जोङो दा टाटा बाय बाय होनोसै आरो ओमफ्राय नै आंना दिनै ड्राइभारा बेलेगसो आं दिनै पिलियनसो बरियानो आजादियाव फैदों आङो ओमफ्राय जों दा थांफिनसै न'आव स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' टाटा बाय बाय जय बर' हारिनि जय बाय बाय